खुलुमबाय स्टुडिअ दं आं राकेश रामसियारि बे समाव लाख लाख बर' फरायसाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां आरो आसामनि बाहेरायाव थानाय गुबुन गुबुन जायगाफोराव थानाय बर' सुबुंफोरनि थाखाय बे समाव गोजोनथाव खौराङा बेनो जे बर' थुनलाइ आफादनि जे बानजायनाय बे बानजायनायाव बे समाव बां सोदोबारि थामहिनबा 4 रावारि सोदोब बिहुं दिहुननो थाखाय बे समाव बर' थुनलाइ आफादा गोख्रों नाजादों। जोंहा बर' फरायसाफोरनि थाखाय जि मोनसे आबुं सोदोब बिहुं आरो बियो बां रावारि नंगौ जोंहा दंखायो खिन्थु बियो थोजासे नङा आरो बेनिखायनो बर' थुनलाइ आफादा मोनसे गोदान सिन्था खालामदों जे जोङो मोनसे 4 रावारि जेरावनाखि बर' थागोन जेराव इंराजि थागोन हिन्दी थागोन आरो असमिया थागोन बेनि मोनसे आबुं सोदोब बिहुं जोङो दिहुननो थाखाय दिनै आवगायदों आरो बियो जाफुंनायनि लामायाव थारैनो बे बर' फरायसाफोरनि थाखाय आरो गुबुन गुबुन जायगाफोराव रायजो जानाय बर' सुबुंनि थाखाय बे गोजोनथाव खौरां मानोना बे 4 रावारि सोदोब बिहुं बे सोदोब बिहुंखौ गुबुन गुबुन जायगायाव थानानैबो नोंथाङा गावनि मबाइलजों थामहिनबा नोंथाङा अनलाइननि गेजेरजोंबो नोंथाङा बाहायनो हागोन। अनलाइन अफलाइन मोननैयावबो थागोन जोङो डिजिटेल मुगा जेराव आमेरिकायाव थानानै जुदि बर' राव सोलोंनोब्ला बिथाङाबो सोलोंनो हागोन लन्दनाव थानानै सोलोंनोब्ला बेयावबो हागोन बिथांमोना जों बे गासैबो अपसनखौ दोनखाजोबगोन। थारैनो बे 4 रावारि सोदोब बिहुं बे सोदोब बिहुङा गासैबो फरायसाफोरनि थाखाय आरो गुबुन गुबुन सुबुंफोरनि थाखायबो आसामनि गुबुन गुबुन सुबुंफोरनि थाखायबो बे बाहायजाथावना जागोन मानोना बेनि गेजेरजों जे 4 रावारि हिन्दी इंलिश आरो असमिया आरो बर' बे मोनब्रै रावजों बे सोदोब बिहुङा जागोन थारैनो बे बर' माहारिनि थाखाय जोबोरनो गोजोनथाव बाथ्रा आरो बे सोदोब बिहुंखौ थामहिनबा दिहुननो गोनां जे 4 रावारि जे सोदोब बिहुं बे सोदोब बिहुंखौ बिटिआरनि खुंगिरि प्रमद बर'आ हेफाजाब होदों होननानै बाथ्रा बुंदों बिथां बर' थुनलाइ आफादनि गाहाय नेहाथारि बिथां नीलकण्ठ गयारिया बिथाङा बुंथिदों बे समाव जे दिहुननो गोनां जे मोनसे गिदिरथार जे बिथांखि बे बिथांखि 4 रावारि सोदोब बिहुं बे सोदोब बिहुं दिहुननायखौ मदद होदों बिटिआरनि खुंगिरि प्रमद बर'आ जायनि थाखायनो बर' थुनलाइ आफादनि गाहाय नेहाथारि नीलकण्ठ गयारिया बे समाव साबायखर बावदों बिटिआरनि खुंगिरि प्रमद बर'खौ जे जोंहा बिटिआरनि मानिजाथाव माने गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' सार बिथाङा जोंखौ थुलुंगा होदों बिथाङा जोंखौ मदद होदों बेनिखायनो जों दिनै बे बेसेबांबा गिदिर मोनसे हारिनि आंखाल बे आंखालखौ सुफुंनो थाखाय जों दिनै हाबाफारि लादों दिनै जोंहा बेवहाय जि मोनसे दानानै होजानाय जों जायखौ सायख'ना लादों एक्सपार्टफोर रोंगौसाफोर बिथांमोनखौ लानानै जों दिनै थि खालामबाय जे बेखौ जों माबोरैहाय लांगोन आरो दिनैनो जोङो माखासे सोदोबफोरखौ जों राननानै होनायबो जाजोब्बाय जोंनि एक्सपार्टफोरनो आरो बेयावनो जोंनि बिटिआरनि मानिजाथाव चिफ बिथाङाबो फैनानै जोंखौ गोबां थुलुंगा होलांबाय बिथाङा बोसोन होदों आरो बिथाङा जोंनो खोथा होदों जे बर' थुनलाइ आफादनि मोनफ्रोमबो मोजां खामानियाव बिटिआर सरकारा जोंखौ थुलुंगा होगोन बिथांमोना मदद खालामगोन बे मोनसे जोंनि थाखाय जोबोद मोजां बाथ्रा। बिथां नीलकण्ठ गयारिया बुंबावदों बे 4 रावारि सोदोब बिहुंनि गेजेरजों गुबुन गुबुन जायगाफोराव थानाय जे बर' फिसाफोराबो अनलाइननि गेजेरजों बिथांमोना बर' रावखौ आबुङै नायनानै सोलोंनो थाखाय बिहोमा होगोन सोलोंनो थाखाय हागोन आरो बे 4 रावारि सोदोब बिहुं बे सोदोब बिहुङा अनलाइननि गेजेरजोंबो थामहिनबा नोंथाङा एप्सनि गेजेरजोंबो नोंथाङा बर' रावखौ आरो गुबुन गुबुन रावखौ सोलोंनो हानाय मोनसे जागोन होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां बिएसएसनि गाहाय नेहाथारि नीलकण्ठ गयारिया थारैनो मख'नांगोन जे बर' फरायसाफोरजों लोगोसेनो गुबुन गुबुन हारिनि फरायसाफोर आरो लोगोसेनो आसामनि बाहेराव थानाय गुबुन गुबुन जायगाफोराव थानाय बर' सुबुंफोरनि थाखाय बेयो गोजोनथाव खौरां जानानै फैदों आरो बे 4 रावारि सोदोब बिहुं बे सोदोब बिहुङा मोनसे गोजौ थाखोनि आथिखालनि थासारियाव रायजो जानाय सुबुंफोरनि थासारि आरो फैबाय थानाय 100 बोसोरनि गेजेराव जे जानो गोनां थामहिनबा 100 बोसोरनि जे प्लेनिं खालामनानै बे 4 रावारि सोदोब बिहुंखौ खालामनाय जादों होननानै बाथ्रा बुंदों बा खालामनाय जागोन होननानै बाथ्रा बुंदों
बिथां नीलकान्त गयारिया मैयानि जाना थांनाय जे अदालगुरियाव मोनसे सेमिनार जाना थांदोंमोन आरो बे सेमिनाराव बाहागो लानानै बिथां नीलकान्त गयारिया खौरांगिरिनि गेजेरजों बुंथिदों जे बे मोनसे गोजौ थाखोनि मोनसे 4 रावारि सोदोब बिहुं जागोन होननानै बाथ्रा बुंदों आरो 100 बोसोरनि थाखाय मोनसे प्लेन खालामनानै गोजौ थाखोनि 4 रावारि सोदोब बिहुं बे जानायनि लामायाव होननानै बाथ्रा बुंदों बिथां नीलकान्त गयारिया। जोंहा बर' फरायसाफोरनि थाखाय जि मोनसे आबुं सोदोब बिहुं आरो बियो बांग्रा रावारि नंगौ जोंहा दंखायो खिन्थु बियो थोजासे नङा आरो बेनिखायनो बर' थुनलाइ आफादा मोनसे गोदान सिन्था खालामदों जे जोङो मोनसे 4 रावारि जेरावनाखि बर' थागोन जेराव इंराजि थागोन हिन्दी थागोन आरो असमिया थागोन बेनि मोनसे आबुं सोदोब बिहुं जोङो दिहुननो थाखाय दिनै आवगायदों आरो बे गासैबो खामानियाव जों दिनै बुंनांगोन जे जोंहा बिटिआरनि मानिजाथाव माने गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' सार बिथाङा जोंखौ थुलुंगा होदों बिथाङा जोंखौ मदद होदों बेनिखायनो जों दिनै बे बेसेबांबा गिदिर मोनसे हारिनि आंखाल बे आंखालखौ सुफुंनो थाखाय जों दिनै हाबाफारि लादों दिनै जोंहा बेवहाय जि मोनसे दानानै होजानाय जों जायखौ सायख'ना लादों एक्सपार्टफोर रोंगौसाफोर बिथांमोनखौ लानानै जों दिनै थि खालामबाय जे बेखौ जों माबोरैहाय लांगोन आरो दिनैनो जोङो माखासे सोदोबफोरखौ जों राननानै होनायबो जाजोब्बाय जोंनि एक्सपार्टफोरनो आरो बेयावनो जोंनि बिटिआरनि मानिजाथाव चिफ बिथाङाबो फैनानै जोंखौ गोबां थुलुंगा होलांबाय बिथाङा बोसोन होदों आरो बिथाङा जोंनो खोथा होदों जे बर' थुनलाइ आफादनि मोनफ्रोमबो मोजां खामानियाव बिटिआर सरकारा जोंखौ थुलुंगा होगोन बिथांमोना मदद खालामगोन बे मोनसे जोंनि थाखाय जोबोद मोजां बाथ्रा दिनै बे बाथ्राखौ बर' रायजो राजा बर' फरायसाफोरनो मिथिहोनो मोननानै बर' थुनलाइ आफादनि गाहाय नेहाथारि महरै आं गावखौनो जोबोद गोजोननाय मोनदों आरो खाफाल गोनां होननानैबो सानदों। बेसेबां समनि गेजेराव दिनै जों जि रोखोमनि आवगायदों बेखौ नायबाथ' बियो बोसोरनैनि गेजेराव बे जोबनांगौ जों नाजागोन बेखौ बोसोरनैनि गेजेराव आरो जोंनि बे नाजानाया जोङो ओरैबायदि मोनसे खालामनायनि सिन्था खालामदों जे बे जोंनि 100 बोसोरनि फैबाय थानाय 100 बोसोरनि जेनोखि सम बेनि थाखाय जों बेखौ लादों जोङो बेवहाय माने साबसिन हामसिन मोनसे आबुं सोदोब बिहुं जों बेनि थाखाय सिन्था खालामदों मानोना दिनैसिमबो जोंहा सोदोब बिहुङा दंब्लाबो आं दहायनो बुंखादों जे जोंहा आबुं सोदोब बिहुं बे रोखोमनि गैया जों दिनै मोनसे आबुं सोदोब बिहुं दिहुननो थाखाय सिन्था खालामदों आरो दिनै बेवहाय जोङो बर' थुनलाइ आफादनि जि मोनसे नाजानाय बेवहायदि बिटिआर सरकारा जोंखौ सहाय खालामनो नागिरदों बे जोंनि थाखाय जोबोद खाफाल गोनां होननानै आं बुंगोन मानोना सरकारा मदद होनो सानब्लाबो जुदि खामानि मावग्राफ्रा खामानि मावाबा बिथांमोना जाफुंसार माने खामानि जाहोनो हाया बेखौ जों मोनदांदों। ओनसोल जिल्ला एबा रायजो गुबुन गुबुन मोनसे माबाजों सावरायनाया माने रायलायनाय सोलियो दा बेफोरखौ माबायदि नोजोर होनानै जोंनि बर'नि गासैबो सोदोबखौ जोङो बेवहाय हानहरजोबगोन जोङो मोनसेबो बर'नि सोदोबखौ जों गालाङा जों बेवहाय मा रोखोमनि बेखौ जों दिन्थिगोन जोंहा एक्सपार्टफोर बेखौ थिग खालामगोन इतिमধ্যे जों दिनै थिगबो खालामदों बेनि थाखाय जोंनि बर' सोदोबखौ जों मोनसेबो गालाङा जोंनि बर'आ बिराद माहाजोन जोंनि सोदोबाव जों बेफोरखौ जों गालांनायनि खोथाखौनो साननो हाया जों हानायमाने जोङो माहाजोन जोंनि हारिनि रावा बेखौ जोङो बुहुमनो जों दिन्थिगोन बेनि थाखाय जोङो बोरै हायो साबसिननिफ्राय साबसिन खामानिखौ मावगोन। दानि मुगाया जितु डिजिटेल मुगा बे मुगाजों गोरोबनानै अनलाइन बा गुगोलफोरावबो मोननायनि बेब'स्थाखौ खालामो अनलाइन अफलाइन मोननैयावबो थागोन जोङो डिजिटेल मुगा जेराव आमेरिकायाव थानानै जुदि बर' राव सोलोंनोब्ला बिथाङाबो सोलोंनो हागोन लण्डनाव थानानै सोलोंनोब्ला बेयावबो हागोन बिथांमोना जों बे गासैबो अपसनखौ दोनखाजोबगोन जोङो जिहेथु 100 बोसोरनि खोथा सिन्था खालामदों दानिफ्राय दिनै जोङो जि अबस्थायाव दङ बियो 10 बोसोरनि उनाव मा अबस्थायाव जाहैनो हागौ 50 बोसोरनि उनाव मा जाहैनो हागौ बे गासैखौबो जोङो लाखानानैनो जों बे खामानिखौ मावनो थाखाय हाबाफारि लादों।